रायजो राजाफोरनो नोंथांमोना गोबां समनिफ्रायनो हाथाय सानानै जुदि खस्थ' भुगिनानै दङब्ला नै बे कलगेटखौ अर्डार खालाम बे गोजौआव स्क्रिनाव होनाय फन नाम्बारावहाय नोंथांमोना कन्टाक्ट खालामनानै ला आरो अर्डार खालामनानै ला ओरैबायदि मोजांखा बे टुथपेस्टआ ओरैबायदि मोजां आरोना ओमफ्राय आंनि आइया गामिनिफ्राय फैयै उदालगुरियावहाय लांफैयो बे टुथपेस्टखौ बे गोजा टुथपेस्टखौ ओमफ्राय आइनाव सोंनोसै आरोना मोजां नंमारगौना नंमारा आइ बिनिफ्राय माबायदि रिजाल्ट मोनखो देलाय मिनिखोरै आङो मानो जेनेबा बेखौ इउज खालामिनि सिगाङाव बेखौ बाहायनि सिगाङाव माबायदिमोन आइनि हाथाया मा सानाय जायोमोन ना मा जायोमोन हाथायाव सायोमोन खिन्थानांगौ औ खोन्थालाय आं लाजियो देलाय खोन्थालाय हाथायाव सायोमोन हाथायाथ' सायोमोन बाल ओमफ्राय हाथाय सायोनोखौ आंहा फंबाया बेखौ फुनो होबाय फुनाय जाबाय आरो आङो ओमफ्राय फुदाव मोजां मोनबाय दिनैसिम आं फुबाय थायो बेजोंनो ओमफ्राय मा होनदों आइया हाथाया माने हाथाय सानानै बे कलगेटखौ मोनैनि सिगाङाव हाथाय गगलायबायनो आरोना ओमफ्राय गाबगलायबायनो आइया माने सिगाङावनो मोननायमोनब्ला बे कलगेटखौ आंना हाथाय थाइसे गनाय नङामोन होननानै गाबगलायदोंनो आरोना सनाफोर बे कलगेटआ ओरैबायदि माने इउसफुल जोंनि थाखाय ओरैबायदि मदद होयो जोंनि हाथाय जायफोरनिया मावो एसेयावनो ना जायफोरनि बे हाथायनि मा होनगोनखौ मोदोमा गुरै जायो गेसाव जायो सोरनिबाथ' गोमोदैबो ओंखारो आरो सोरनिबाया मा होनगोन हाथायफोरा बिराद मैला साफा जाया आरो हाथाय सानाय दङ एम्फौ एनला जानाय दङ गथ'फोरबाबो गिदिरफोरबाबो इउज खालामजायो आरो बाहायजायो ओमफ्राय बे कलगेटजों ओरैबायदि मोजां रिजाल्ट मोनो आरो जोंना आइ आफाया 22 किल'मिटार कुबिरालिनिफ्राय उदालगुरियाव 22 किल'मिटार हान्थिनानै फैनानैबाबो बे कलगेटखौ लांफैथारगोन आरोना रायजो राजाफोर ओंखायनो नोंथांमोना नांगौब्ला कन्टाक्ट खालाम आरो इमिडियेट ला आरो लाइफ टाइम बेखौ इउज खालाम बे कलगेटखौ नोंथांमोना ओरैबायदि रिलिफ मोनगोन मोजां मोनगोन आरो दा आइनाव सानाय सुनायानो गैला ना आयै हाथायनिया गैथ'आ ने बिनिखायनो इउज खालाम आरो बिनिखायनो नोंथांमोनाबो हेपि था मानो होनबा हाथाय सानाया माबायदि सानाय मिथिखायो जायहा जाजादों बेसो मिथियो आरोना